लाहाय एबे बैनि माबा साब्रै बाननांखाबाय ना फरेननि जाम्बुआ फिथाइबो दंथ' नै बेलाय नै फिथाइबो दं नै देरबाथाय साइनबर्ड होनानै लानांगौलै गावबागाव बेना बदै होखालायबावबाय खिन्थु मोसौआ ओरैनो गोदना फोलावबानो मोना सौजोबखायो आरोखि ना बिफां गायनो नागिरदों लोगोफोर बिफां औवा दाननानै लांफैदों बेरा दुमजोबनोसै लाहाय एबे बैनि माबा साब्रै बाननांखाबाय औवा जारौ गोदोनि एन्थेना गायना मोजां थारलै इयो औ सालायलांबाय बड'लेण्ड रादाब गाहायनिखौ एसे बोरमा हाबनायनि एसे माबा गाहायनिखौ एसे बन्द' खालामदों सासे जाम्बा फैदों नालाय बेनो ओंखाम हैनो नागिरदों बेदरखौ मोनजागोन सानखादों बे बेहाय अननो ओंखारोना औ बे सासे जाम्बा मानसि फैदों नालाय बेनो जाग्रा हैनो नागिरदों लानो लाया जाखो बेलाय ओंखाम थफ्ला जुनानै हरनायखाय थांबाय नै ओंखाम मोनजायैनो रोनावगासिनो दंमोन ओंखाम जानायनि टाइम फुरा नै गाबागावसो खुरनानै जानांगौ जाहैदों फुरा हस्टेलनिफ्रायबो गाज्रिसिनसो माथो आदा हस्टेलनिफ्रायबो गाज्रिसिनसो ओंख्रि लाया गैया बेस्थ' जानायनि ओंखाम उखैनाया जाला बेरा दुमजोब्बाय ओरैजाय ओमफ्राय नै गय बिफांबो जावफुनानै लाबोजोब्बाय गय बिफां गायनोसै माखासे ओमफ्राय बिफां बायनानै लाबोनाय दं बिदिनो लिसु थाइजौ माबा माबि 10 दालसो दं दा बेयाव गायजोबसै बेहाय जावग्राया माने रेस्ट गैयाथ' जावग्राया खान्थाल थाइजौ बे मा बिफां दं ओरै थाइजौ बिलाथि खान्थाल बिलाथि नैबे माबा बिफां जाजाग्रानो बे आमलाइ बैग्रि बिलाथि बिराद बिबार मावथारजोबनाय नोंनाबो थाइजौबाव बे नोंसोर थाइजौ गायजोबदो रोदा ओंखारनाय फुरा फांसे फांसे लाजोब्बाय बिफां थोलायलायासै गायनो स्कुल गायजोब्बाय जाय फाराफारि हाखर जावनानै गायलागासिनो नै अखानो हानो रोंलालै मा बिफां आदाना थाइजौ ना मा जाखो बे थाइजौ नङा ना मा बिफां जाखो बे मा फिथाइ बे हाइब्रिद औ मा बिफां आं हमनो हायासै ब बिफां खाला जाम्बु नङालै माथो जाम्बु फरेननि जाम्बुआ फिथाइबो दंथ' नै बेलाय नै फिथाइबो दं र' थाइगोन फरेननि जाम्बुसो बेयाव बै माबा फिथाइ गैया औ मा बेगर गैयै फिथाइ गैलायनो थैगोन ना जाबाय नैबेबो गिब्रुनाय नङालै हाया
जाबाय जासिगोन नों आदा नोंनालाय मा बिफां आंना सफारि बेहालाय बेखौनो होबाय आङो लकेल ना बिलाथि जालायखो बिलाथि जागोन बिलाथि औ बिलाथि जोबखा नामा गासिबो बिलाथियानो जोबखागोन बब बिफांनो बेना मा बब बिफां जाखो नोंना खाथल बहा बोरै बिफाङालाय ए लाबा मानो हासार रानागा हासार नो हासार बोरै बै हासारा हरलाय आंनो दंबावो गावबागाव नाम न हासारा होमबालाय आं गायनोसै बेहाय आंनिखौ दावदै बाला अन्थाइ जोब थांनाय नङा बाहाय थाङा जाबाय बै खनायावसो गायहैनांगौ थांनांगौ बैथिं बै फारसेथिं गायो बै खोलानि माथावरियाव आं गायनोसै बेहाय आंनिखौ होमबा थाइजौबाबो नों मेरला जायगा दंना एथ' गोलावआव नङा होमबा औ आं गायनोसै बेहाय आंनिखौ नोंहा गोसोआव लाखादोब्रा गयाव सिन्था नाय बेखौ गायनोसै आहा मा बिफांथाय बेयो मा बिफां बे जानोलै बिबार बारगासिनो दा आंथ' हमनो हायासै बेयो बियो औ बै फाग्ला बे माबासो बिबार जाजाग्राया जाजाग्रा औ दावदै जिउनानै जाग्राया औ दावदै बादि मोनजाग्राया आंलायसो नुदों बफुल औ बफुलसो बिथाङा गायबाय दिनै 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि नोंना मा माबा फुल ना माबानोलै आंबो सिनायबावा ओमफ्राय गायग्रायानो बक फुल दावदैजों जाग्रा गुफुर गुफुर दां नामाथाय देरबाथाय साइनबर्ड होनानै लानांगौलै गावबागाव साइनबर्ड होनांगौ आंबा होगोन साइनबर्ड देरबाथाय प्लेन्टेड बाय उमुक बसुमतारी सोर थांथारनांगौलै थांनायाबाथाय गैलालै बे रोदा गोनांखौ फोथांनो हायाबाथाय गैलालै बे सिंखाबाय माथो फोथांथारनांगोन आं रोदा गैयैखौ फोथांदों मा बिफांमोनलाय रोदा गैयैखौ फोथाङाखै बे सोरगिदिं कृष्णचुरा बायदिसिना गायनाय सोरनिमोन आंनि आखाइजों रोदा गैयि जोबसोमोन बियो होनदो रोदा गैयि गायजोबनायसोमोन बियो आखायावनो हासार दङ बेना होमबा असम्भब होनबाथ' बियो बिफांजों आंना आराम मोजां मोजां सुन्दर सुन्दर बिबार जाग्रा जाग्रा मोजां मोनो आं गायनो औ लांफै आदा मेरला दं नै मा होखो हासार होबाय नै मेटेलफोरसो होखो ना माखो नै अन्थाइ थन्थाइ लगायजोबखायो रेबेल टेबेल मेटेल टेटेल खोथा गैया नै अन्थाइ थन्थाइ लगायजोबो नै अन्थाइ थन्थाइ होजोबबाय दा जागोन दे बेलाय मा बिफां जाखो भाइ मा बिफां लिसु ना गोसो होथारदों गोसो दे जानांगौ देनां हाय बेना दै होखालायबावबाय दै होखालायबावबाय नै मालाय जारलासो जागोन मा जानांगौ बे ओमफ्राय दै होनानै बिराद मोजां जाबाय बिरादाबो बिराद मोजां खस्थ' खालामबायना नोङो खिन्थु मोसौआ ओरैनो गोदना फोलावबानो मोना सौजोबखायो आरोखि ना आमलायसो नालाय बेयावनो जानो मोननायब्रा मोसौ जायाना खामानि जोब्बाय खामानि जोबनायनि मोजां बुस्थु मोनजानोसै नै बेखौ मोनजासिगोन ओइ बेबायदि गैया फल बिदि जाखुमानाय गैयाथ' नै जोंना आदाया क्लाबनि सेंग्राफोरखौ दैदेनग्रा ओइ आदा आहाबो होनांगौ दंमोनदांलै लिस्ट लादों आसोला